हाग्रामा महिलारि सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा बड' लिबारेशन टाइगार्सखौ दैदेननायजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन दिनै बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर बिथाङानो दैदेनदों बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों गतिके दिनै बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि बिथाङा आफादगिरि गतिके आं खोनाबाय थादों जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों बेखौ खोनानानै आं जोबोद रंजानाय मोनदों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलाव जोङो बर' हारिया मोनसे जोबोद फिसा हारि बे फिसा हारियाव मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय माने बियो सास्टेनेबल नङा बेनि थाखायनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया जयै माने ज' जालायलायनानै जुदि बे ओनसोलनि राजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि समाजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन बेनि थाखायनो आं इसोरनाव आर'ज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों ज' जालायनायनि खुस खाबास खालामलायदों बियो आंनिल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे रंजानायनि खौरां आं मिजिंथियो बे हाबाफारिया जाफुंगोन आरो जाफुंनायजों जोंहा आद्रा थालांनाय जेफोर हाबाफारिफोर दं जोंनि बर' माहारिनि जोंनि राजखान्थियारि आयदायाव थालांनाय हाबाफारिफोर समाजखान्थि बिथिङाव थालांनाय आयदाफोर थुनलाइनि बिथिङाव थालांनाय आयदाफोर गेलेनाय हारिमु बिथिङाव थालांनाय आयदाफोर हा हु रैखाथि होनाय आरो हारिनि राजखान्थिनि इयुनखौ गोख्रों खालामनाय बे बिथिंखौ जाहाथे गासैबो मावफुंलांजोबनो हायो फिसा फिसौ सार्थखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोसो मिलायलायनानै ज' आखाइ हमलायलायनानै जाहाथे खामानि मावलायनो हायो बेखौनो आङो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों आरो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों।